2020 मायथाइनि गोदान बोसोर रंजालि बैसागोनि गाहाम हामलायथि बावहरदों UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा। मथंगा एग्र प्रडिउसार कम्पानि लिमिटेडखौ लानानै आथिखालाव BPF राजखान्थि हानजाया राजखान्थि गेलेनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै मथंगा एग्र प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि सोद्रोमाफोरा गोख्रों रावजों बुंथिदों। खुलुमबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोबाय आरो दिनैनि रादाबाव बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं रमेन बरा दानि फैदो आबुं रादाबाव। 2020 मायथाइनि गोदान बोसोरनि रंजालि बैसागोनि गाहाम हामलायथि बावहरदों UPPLनि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा। रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय आङो साफ्रोमनोबो बावहरनाय जाबाय। आंनि बैसोआव देरसिन फोरनो आंनि खुलुमनाय, आंनि लोगो आरो आंनि दुइसिननो गोसो गोरबोनि अननाय आरो गाहाम हामलायनायखौ आं बावहरबाय। नैबे समाव आङो गुबैयै थांनाय बोसोराव जोंहा जोबोद मोजां मोनसे गोरोबथा जालांदों। दा बिनिखायनो गिबियावनो आङो मुंख्लंफोरनिसिम आङो खुलुमनाय बावहरदों। मोनफ्रोमबो मुंख्लं नखरनिसिम आङो गोथौ दुखु मोननाय फोरमायहरदों आरो बर' हारिनि थाखाय जायफोर जोहोलावफ्रा दिनै जेलाव थानांगौ जादों बिथांमोननि थाखायबो आङो गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। गुबैयै थांनाय बोसोरा जोंनि थाखाय मोनसे मोजां बोसोरमोन। जोङो गोब्राब नाजानायनि गेजेरजों मोनसे मोजां गोरोबथा बर' हारिया मोननो हादों आरो बे गोरोबथानि गेजेरजों बड'लेण्डनि जेंनाया आरोबाव आगानसे गोजौआव जोबना फैनानै मोनसे फिनिशिं मोननायजों लोगोसे मोनसे सलुसन जानायजों लोगोसे आरोबाव जोङो माखासे हाबाफारिफोरखौ जोङो बिनि गेजेरजों मावफुंनो हादों। थांनाय 4 एप्रिल खालाराव BTC बिसायख'थिया कर'ना खैफोदनि थाखाय लकडाउननि जाहोनाव दोनथ'नो गोनां जायो। BTC बिसायख'थिनि कक्लाबारि बियाबनि बिजाथि एबा UPPLनि दानि आफादगिरि प्रमद बर' बिथाङा बैसागोनि गासै रायजो राजाफोरनिसिम मोजां हामलायनाय जासिहरदों। जानो हायो, आबादारिफ्रा गावसिनि खामानियाव जाफुंसार जानो हायो, समाजनि मोनफ्रोमबो थाखोनि सुबुंफ्रा जाफुंसार जानो हायो, राजखान्थिनि दैदेनगिरिफ्राबो जाफुंसार जानो हायो। बेनि थाखाय आङो अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबबाय आरो बयनिसिमबो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। दा नैबे समाव एसे बुंनो गोनां जागोन दि कर'ना भाइरासनि गिख्रंथाव थासारिजों मुलुगनि सुबुंफ्रा जुजिगासिनो दङ आरो दिनै भारत सरकाराबो नारा नाथा नाजादों, आसाम सरकाराबो नाजादों। दा बे समाव भारतआवबो इनफेक्सननि जि अनजिमा बियो लासै लासै बांलांदों आरो मुलुगनि गोबां हादोराव दिनै गाज्रिनिफ्राय गाज्रि थासारि जानायखौ जों नुनो मोन्दों। दा नंखायनो जों बयबो सांग्राङै थानांगोन। जुदिअबा आसामाव बियो गोबांथार जायाखैब्लाबो बियो दिनै आसामावबो बे सोलिनानै दङ आरो सासे सुबुङा अलरेडि जिउ गारबाय। दा बे हिसाबै दिनै जोङो बयबो साबधान जानांगोन आरो बिसेसके बे कर'ना भाइरासनि बेलायाव आङो मोनब्रैसो खोथाखौ बुंनो सानदों। बिनि जिहेतु मुलिया दाबो ओंखाराखै, दा बेवहाय जों बयबो सांग्रां जानायानो साबसिन होननानै जों बयबो सानदों। दा बेवहाय एक नाम्बार खामानिया जाहैबाय जोङो ससियेल डिस्टेन्सिं, समाजारि जोंनि जि जानथाय बेखौ जोङो लाखिनांगोन। सासेया सासे सुबुंजों जि एसे जानथायाव थानायनि जि खोथाखौ बुंदों बेखौ जोङो मानिनानै सोलिनांगोन आरो बेखौ जोंनि मोनसे हेबिट हिसाबै, जोंनि मोनसे आखु हिसाबै जों दानानै लानांसिगोन। गुबुन मोनसेया जाहैबाय मास्क गाननाय। एनि टाइम जोङो मास्कखौ गाननानै बाहेरायाव ओंखारोबा मोजां, मानसिफोरजों रायलायोबा मोजां, मास्कखौ जोङो गाननानै लानांगोन। थामथिया जाबाय सेनिटाइजेसन, साबोनजोंनो जा जियानो जा जोङो आखाइफोरखौ सुनाय, साफा सुफायै थानाय, जायखिजाया मुवा बेसाद दाङोबा जों आखाइफोरखौ सुनाय, बेखौ जोङो कन्टिनिउ खालामनो हायोबा मोजां। आरो फर्थआ जाबाय डिसिप्लिन। जोङो मोनसे डिसिप्लिन मेनटेन खालामनांगोन जोंनि सोलिनायाव, अब्ला बे भाइरासआ जोंनियाव थाबैनो बारदेरनो हानाय नङा। दा बेनिखायनो बेखिनि खोथाखौ जाहाथे जोङो अराय समनि थाखाय गोसोआव लाखियो। दा नैबे समाव आङो गोबां खोथा बुंनो सानाखै जे इलेक्शना जोंहा हयथ' फासयनो हासिगौ, दासिमबो फोसावाखै अफिसियेलि, नाथाय बिनि जि सम बियो गुसुंनिफ्राय गुसुं जाबोदों। बिनि जि 27आव जोंहा नैबे सरकारनि टार्मा जोबहैगोन, 27-28आव, आरो बे समाव बिनि उनावनो गोदान सरकार फैनांगौमोन, नाथाय इलेक्शनानो जिहेतु जायाखिसै, दा बेखौ गभर्नरा डिसिसन लागोन बिनि सायाव। दा बेखौ लानानै मानसिफ्रा बारा साननांगौ गैया। सोरबा एसे डिप्रेस जानो हानाय जे इलेक्शना जाथारनांगौमोन, जाथारनाङामोन, मानोना गोबां मानसिया पलिटिक्सखौ जोबोद सिरियासलि लायो। आं बयखौबो खावलायदों जे बारा सिरियासलि लानो नाङा। बोसोरबानि उन जायो, जानांगौ। दा एबार नैबे मोनसे थासारिनि कर'ना भाइरासनि थासारिनि थाखाय हयथ' इलेक्शना फासयगोन, नाथाय उनाव इलेक्शना आरो जाफिनगोन। दा बेवहाय जों बयबो बेखौ इजि लानांगौ, जाहाथे बयबो रिलेक्स जानानै बे गणतान्त्रिक प्रक्रिया, सुबुं दारानि जि प्रसेस, बेवहाय जों बयबो बाहागो लानो हायो आरो जोंनि जौगानायखौ जोंनो नांगौ, सोलायनायखौ जोंनो नांगौ, बेखौ बयबो हास्थायदों। दिनै गोरिब गुन्द्रानिफ्राय लानानै
गोबां जेंना गोनां जोंहा हारियाव मानसिफोर दङ बयबो सोलायनायखौ लुबैदों दा बिथांमोननि थाखाय जोंबो खामानि मावनो थाखाय थियारि जानानै दङ जे जिफोर जेंनाया बोसोरनि उनाव बोसोर जोबाखसै बे जेंनाफोरखौ फोजोबनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ दा बेनिखायनो नैबे समाव आङो रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनाय बावनायजों लोगोसे जोंनि गासैबो मावथिफोरखौ आं खावलायगोन UPPLनि मावथिफोरजों लोगोसे रायजो राजा बयखौबो खावलायगोन आङो जाहाथे इलेक्शना जायाखै होननानै रावबो खोब सिरियास जाया बेखौ इजिलि लायो आरो उननि समाव जोङो बेखौ गुरैयैनो माखासे जोंनि आदब खायदाफोरजों जों मावलांगोन दिनै माइरं मोननाय मोनै बायदिसिना सुबिदा मोननाय मोनैखौ लानानै गोबां सावरायनाय जादों मैया आसामाव अल पार्टी मिटिं जादोंमोन आरो बे अल पार्टी मिटिं जानायाव बयबो पार्टियानो बेखौ प्लेस खालामदों जे सोरबा NFSA कार्ड गैयै जायफोरा कार्ड गैया बिसोरबो मोननांगो फैसा होनायनि खोथा दङमोन बहाबा स्ल' जादों बहाबा मोनबाय बे गासैबो जाहाथे गोरिब गुन्द्राफ्रा बयबो सुबिदाखौ मोननो हायो बेखौ मैया अल पार्टी मिटिंआव रायखांनाय जादों आरो गभर्नमेन्टआ खोथा होदों बेफोर खामानिखौ मोनफा मोनफायै बिथांमोना मावलांगोन आरो मैया गासैबो स्टेटासखौ बिथांमोना जोंनो होदों जे बेसेबां क्वारान्टाइनाव मानसि दोननो हागोन आइसोलेसनाव बेसेबां दोननो हागोन मा किट सफैयाखै गासैखौबो मैया गभर्नमेन्टआ माखासे सुबिदाफोरखौ बिथांमोना जोंनो फोरमायदों दा बिनि उनाव जोंबो बयबो बिसास जादों जे आसाम गभर्नमेन्टआ थियारि जाबाय कर'ना भाइरासनि जायखिजाया थासारिजों जुजिनो थाखाय दा जोंहा नाथाय जोंनि गावनि डिसिप्लिनखौ जाहाथे बयबो मेनटेन खालामो बेखौनो आं बैसागो बोथोराव बयनोबो खावलायनाय जाबाय गोजोन्थों बाक्सा तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानि लिमिटेडखौ लानानै आथिखालाव BPF राजखान्थि हान्जाया राजखान्थि गेलेनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानिनि लिमिटेडनि सोद्रोमाफोरा गोख्रों रावजों सोंखारिदों मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानिनि सासे सोद्रोमा जानानै दिनै मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानिनि सायाव जिखिनि BPF हान्जानिफ्राय प्रमद बर' बिथांनि सायाव नंखाय एलिगेसनखौ लाबोगासिनो दङ आं बिनि सायाव गोख्रोङै बिथांमोनखौ सोंखारिनो लुबैदों जे मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानिया जिखिनि खामानिखौ मावबोदों बेवहाय 2015 मायथाइयावनो बेखौ गायसननाय जादोंमोन आरो 2015 मायथाइनिफ्राय 2018 मायथाइसिम अनिल बर' बिथाङासो चेयारमेनमोन बेवहाय प्रमद बर' बिथाङा चेयारमेन नङामोन दा बेखौ जोङो खालामनाय जादोंमोन जे दिनै जिखिनि BPFनि सोद्रोमाफोरा जिखिनि माने मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानिनि सायाव नंखाय एलिगेसनफोरखौ लानानै फैनाय जादों बेवहाय खामानि मावनाय जादों बेवहाय सिभिल आरो कनस्ट्राक्शननि बियो मोननै पार्टआव सोलिगासिनो दङ दिनै जिखिनि माने 20 इउनिटनि बाथ्रा बुंदों बे 20 इउनिटआ दिनैबो जोंनि जि खन्दिगर बेवहाय मोजाङै सोलिगासिनो दङ बे 20 इउनिटआव जोङो मोजां अमाफोरखौ लाबोनानै बेवहाय मोजां उन्नत जातनि अमा फिसाफोरखौ दिनै बेवहाय बानायबाय थानाय जादों मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानि लिमिटेडखौ लानानै गोबां राजखान्थि गेलेनायखौ नुनो मोननाय जादों बे बुब्लियावनो मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि सोद्रोमाफोरा गोख्रों सोंखारिनाय रावजों बुंथिनायखौ मोनथिनो मोननाय जादों दा बे लेखायैनो दिनै कनस्ट्राक्शननि खामानिया आलादा दिनै बेवहाय जिखिनि माने BPFनि माने नेताफोरा बुंदों जे बे कम्पानिनि नामाव 6 crore सायाव बारा फैसा लाबोनानै गासैखौबो जाजोबदों होननानै बुंदों बे बाथ्राया गासैबो नंखाय मानो होनब्ला बेनि एस्टिमेटआ अनलि फर 5 crore 65 लाखल'मोन आरो बेखौ मोननै पार्टआव जिहेतु राननाय जादों मोनसेया जाबाय कनस्ट्राक्शन आरो मोनसेया जाबाय सिभिल दा बे लेखायैनो जोङो कम्पानि हिसाबै बेवहाय मेन जि इउनिट बेवहाय जोङो बेखौ जोङो मिल नांगौ जे हिसाबै बेखौ बानायनाय जादों आरो बिल्डिं कनस्ट्राक्शन अफिसियेल हिसाबै बेखौ जोङो बानायनाय जादों बेजों लोगोसे जिहेतु फार्मारफोरनि जि 200 फार्मारनि जि न' बानायनायनि बाथ्रा बेवहाय एलिगेसनखौ लानानै फैनाय जादों बेयो आद्रा जादों होननानै बेयो गासैबो नंखाय मानो होनब्ला जि एस्टिमेटआव दङ बेखौनो बानायनाय जादों एस्टिमेट हिसाबै जोङो आगोलनो फार्मारफोरखौ जोङो बुंखानाय जादों बेवहाय थिंनि जि माने होनाय बेयो गैयामोन काटनि बेयो गैखायामोन ग्रिल लागायनाय बेबो गैखायामोन दा बे लेखायैनो जिखिनि कनस्ट्राक्शननि खामानि बेखौ जोङो मोजाङैनो मावफुंनाय जादों दा बेजों लोगोसे जि 200 फार्मारनि जि लन लानायनि बाथ्रा बेवहाय अजथायै एलिगेसनखौ लाना फैनाय जादों बे 200 फार्मारनि गासै लन बेखौ जोङो कम्पानि हिसाबै उइथड्र खालामनाय जायाखै अनलि फर 26 फार्मारनि जि लन बेखौल' उइथड्र खालामनाय जादों आरो बे 26नि बिथोराव जोङो दिनै कम्पानिया इतिमধ্যে 11 जननिखौ जोङो दिनै फुलफिल खालामजोबनाय जाबाय आरो बाकिखिनिखौ इनस्टलमेन्ट होगासिनो दङ नैबे समनि गेजेरावनो जोङो फोजोबनाय जागोन होननानैबो जोङो दिनै कम्पानिया रिजोलिउसन लाखानाय जादों दा बेखौ लानानै दिनै प्रमद बर' बिथांखौ दिनै एलिगेसन लाबोगासिनो दङ जिखिनि कनस्ट्राक्शन सोलिदोंमोन बै समसिमहालागै जिहेतु प्रमद बर' बिथाङा चेयारमेन नङामोन अनिल बर' बिथाङासो बै समाव मोजाङैनो बिथाङा बे खामानिखौ नायनाय जादोंमोन दा बेनिखायनो आङो दिनै जोंनि BPFनि किसुमान माने
साबजाथावै खामानिफोरखौ जों मावनायखौ नुबाय थादों जे गामि गामि फार्मारफोरनि न'आव थांनानै दिनै बिथांमोना थगायनानै जि फार्मारफोरखौ दिनै बिथांमोना माने सोंहैनाय जादों जे फार्मारफोरा मिथियैयाव बिथांमोननो बुंनाय जादों दे बिथांमोना बुजायखानानै होदों जाय बिथांमोना थांनानै बाथ्रा बुंनो होदों बेखौसो बिथांमोना जि बुंनो होनाय बेखौनो बुंनानै फार्मारफोरा बुंदों नाथाय दिनै बिथांमोना दुखु मोनदों जे बेबायदि माने जोंनि मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानिनि जि जोङो दिनै मोनसे लामा मोननो थाखाय जि जोंनो अमा फार्म होनाय जादोंमोन बेखौ लानानै राजनितिगिरिनिफ्राय गोजानाव थानांगौ होननानै बिथांमोनाबो दुखु मोननायखौ फोरमायदों आरो बेबायदि राजनितिकनि थाखाय बेबायदि थगायफैनाङामोन होननानै दिनै फार्मारफोरा जोंनि सिगाङाव बुंदों दा बेनिखायनो आङो गोख्रोङै सोंखारिनो लुबैदों जे दिनै माने बिश्वआवनो दिनै माने कर'ना भाइरासनि बेसेबांबा आतंक बेसेबांबा माने बेवहाय खैफोदा फैगासिनो दङ बेनि सायावसो दिनै BPFनि दैदेनगिरि बा सरकारा दिनै मोजां बाथ्राखौ साननांगौमोन दिनै बिथांमोना बे समाव माने राजनितिकनि बाथ्राफोरखौ बेबायदि साननाङामोन दा दिनै बेयाव मोजां बाथ्राखौसो लानानै फैनांगौमोन बिथांमोना मा खामानि मावदों माबायदि डेभेलपमेन्टनि खामानिखौ मावनो हादों बेफोर बाथ्राखौसो दिनै बेवहाय सावरायनांगौमोन मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानि लिमिटेडखौ लानानै आथिखालाव BPF राजखान्थि हान्जाया राजखान्थि गेलेनायनिफ्राय जानगाराव थानांगौ होननानै मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानि लिमिटेडनि सोद्रोमाफोरा गोख्रों रावजों बुंथिदों नाथाय दिनै बिथांमोना बे बायदि समावबो जि राजनितिनि बाथ्राखौ लानानै जि हाब्रु सारलायलायनाय बे बाथ्राफोरखौ लानानै बिथांमोना जाहाथे बेबायदि माने खामानिफोरखौ मावा गोजानाव थानो थाखाय आं खावलायो बेनिखायनो मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानिनि सासे सोद्रोमा जानानै बिथांमोनखौ आं गोख्रोङै सोंखारिनो लुबैदों दिनैनि समा मोजां बाथ्राफोरखौ लानानैसो दिनै पलिटिक्सखौ खालामनायखौ जोङो लुबैयो मानो होनबा बेखौ बिश्व जुद्ध हिसाबै लानाङा गावबा गावनि जि आखल जि दानाय जि खामानि मावनाय बेखौ लानानैसो दिनै राजनितिखौ लांनांगौ जि मोजां खामानि मावोब्ला नोंथांमोननि आखल आखुआनो देखायगोन आरो जुदि गाज्रि खामानि मावोब्ला बियो माने रायजो राजानि जिखिनि खामानि मोनफुंनो लुबैनाय बियो मालाबाबो जाफुंनाय नङा बेनिखायनो आङो मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानिनि सासे सोद्रोमा जानानै गोख्रोङै खावलायनो लुबैयो जे BPFनि दैदेनगिरि बिथांमोना जि मथंगा एग्र' प्रडिउसार कम्पानि आरो प्रमद बर'नि गेजेराव जि एलिगेसन बेखौ जाहाथे नाङा फाङा लाबोबाय थाया बेयो मोनसे एक्सट्रा चेप्टार बेयो मोनसे कम्पानि बेवहाय प्रमद बर' बिथाङा सासे डाइरेक्टर नाथाय बै समाव बिथाङा चेयारमेन नङामोन बे समाव अनिल बर' बिथाङासो चेयारमेनमोन आरो गोख्रोङैनो बै समाव अनिल बर' बिथाङासो खामानिफोरखौ मावफुंनाय जादोंमोन दा बेनिखायनो नैफोरबायदि समाव बेबायदि राजनितिक हाब्रु सारलायलायनायनिफ्राय गोजानाव थायो बेनिखायनो आङो BPFनि दैदेनगिरि बिथांमोनखौ आङो गोख्रोङै खावलायनो लुबैयो तामुलपुरनिफ्राय मनेश्वर बर'नि रिपर्ट बड'लेण्ड खौरां दानिया सम सफैबाय बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिफ्राय बिदाय लानानै बड'लेण्ड खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम फिन अननाय मोजां मोननाय आरो सिबिनायखौ बावहरफिनबाय आरो लोगोसे गोदान बोसोर बैसागोनि गासैनिसिमबो हामलायथि जासिनानै दिनैनि रादाबखौ एसेबां फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।